हिनजावलायनि सिगां माब्लाबाबो आलना फालं काप ट्रे बायदि बायदि सोरजिनाङा। सोरसिम माब्रै सफैखो बेखौसो आं बुंनो नागिरदों फंनैसो। बाथ्रा जाहैबाय आंनाव फैसा गरसेबो गैयामोनलै। ओमफ्राय मैया थाग थिग जों लागोआव मोनसे बिरखं बाहायनो थैब्लाबो जेना सिनेमा जादोंमोन। ओमफ्राय आंना उन्दैनिफ्रायनो मोनसे हुदा दङ। बे सिनेमा जायोब्ला बेला फुङाव फैनानै मानसिफोर जिरायनाय जिगाबखौ बोखारलाबायनाय थाइसे थाइनै खनथ'लाबायनाय। दा बिदिनो थांलाबाय थानानै सिनेमाखौ जोब्बाय। फुङाव 4टानो खारबाय आं फैबाय थाबाय। दिनै फैनोथ' गारि थाव सोनो गैया। ड्राइभारा मालाय थाव सोनो बिथारो। ओमफ्राय फुङाव 4टायाव फैनानै मानसिफोर जिरायनाय जिगाबखौ जि एरला फैबाय आङो। थाइसे थाइनै सिनेमा 10 थाखा गलांनानै 500 थाखा जाहैबाय। 500 थाखा मोनबा हनै मनिसा बिनानावनाव 500 थाखा लानानै 1 थाखा जाहैबाय। बेजों थाव सोना फैबाय। दहाय मा जादों मोनथिगौ? बिथिनियावबो फाग्ला उन्दैफोर दङ। बेनो जाहैबाय जोंथ' लामा आन्दायबाय। हावनिबाव सासे उन्दै लोगो मोनदां। उन्दैनाव सोंबाय आं गारिनिफ्राय ओंखारनानै, ओइ बाबु बे लामाया बहा थाङोब्रा होनना सोंदोंमोन आं। जानलै सानावथ' बावनो थायो, मोनावसो बहा थाङोथाय नै रावा फाग्ला। सोर फोरोङाखौलाय बोरैबा बुंदों आफा होनदों। आफा नोंफोरना माबा अनन इस्लारिलै नै। ए नोंथांखौ दायोसो मोनहैगोन आं होनना ब्लड फैदां। जों दंथारो हो मानसिया बिसि थैजाबाय। फिसाला सानै दं। फिसालाफोराव दाखायबाय थायो हिनजाव लाफिनसैलै फिसाफोर होननानै। बे बोरायखौ हाथारलालै होननानै फिसाला सानैजों दिसन लानानै मा खालामखो हिनजावखौनो लाफिनदो नों फाग्ला बोराय जाहैबाय आरो। दाना लाबायबो लानायनि बोराया होनदों, ओइ बोराया लादों बै नेपालिनिफ्राय हिनजावफ्रा मोसौ गुमोना बेखौनो लाबाय बोराया। हाबा जानायनि सिगां बुंदों बोराया, बुरै हाबा जाखांबा आं नोंनो मोनसे बुस्थु होगोन। हानिमुन होगोन। हानिमुन जाहैबाय। दाना बै जयगाव फनसिलायाव थांबायनो हरथाम हरबाय। बुरिया सानबायनो बे बुरिया आंनो हानिमुन होनो नागिरदोंमोन दाबो होआ बेलाय सानगासिनो आरो। दाना उनावहाय गोसो मोनथा सोंबाय जाहैबाय, ओइ बोराय नों आंनो हानिमुन होनो नागिरो मा दाबो होआ? बुरिया गल' नायबाय, हाब जाम्बि बे सानैजों सानथाम सानब्रै बे फनसिलायाव थानायनायानोथ' हानिमुन ना जाबाय जाहैबाय। बुरिया गल' नायबाय जाहैबाय। ए माथो बिदिसो बेबादि आरोना। दाना आं सेंग्राफोरखौ खावलायदों हो, जाय बिथांमोना दासिमबो हिनजाव लाथ'वाखै, हिनजावलायनि सिगां माब्लाबाबो आलना फालं काप ट्रे बायदि बायदि सोरजिनाङा। मानो होनोब्ला हाबायावनो बेफोरबायदि जिनिसा नजाबखोलायनाय मोनजोबखायो। ओंखायनो हाबानि सिगां बे आलना फालें बिदिनो काप ट्रे बिदिखौ दाबाय लानाङा। हाबायाव नुवाखै आंनाव मा जादों? बिथिनिफ्राय सानै सेंग्राफोर थांदोंलै सानै। नामखौ बावदों नैबाव दङ र'। आङो फरायनानै होखानाय नङाबा बिसोरनो जाहैनानै आं हाबाखौ नस्थ' सन्द्र खालामदों र' साना। मानो ओरैबादि गिदिर थफ्ला लांबाय बिसोरो, ओरैबादि गिदिर थफ्ला लांबाय। प्रकाश बसुमतारी होनोलै मानसिया बाहाथाय मा दंथाय? ओमफ्राय सासेया नै सान्थिराम मुसाहारि दङ मा दंथाय फाग्लाफ्रा। जा गिदिर लांबाय जिनिसखौ, जा गिदिर लांबाय। उनाव नायबाय बेसेना 80 थाखा अबा 60 थाखा बेल' आरो थारमाने। बाहा मानसियालाय बाहा दं? ओमफ्राय मोनसे जाथाय जायो जोंनि गामि ओनसोलाव। सोरबा बिहामजो गोनांफ्रा मोनथिगोनदां। थारमाने सोरबा बिहामजोफ्रा बिहावनि नामखौ मख'ग्रा दं। एखमबा बागदावब्ला बिहावनि नामा बावदाबा आयु बावदा होनलायला होनबा। दा सानसेखालि बिहावा जोगोनार नामा जोगोनार गाइखेर बोयो बिहावा। बिहामजोआ ओइदिनखालि फुजा होनो गाइखेर नांगौनो हाखु दाखु लामायाव फैबाय। बिहावा साइकेलजों गाइखेर लानानै बाजाराव फानहैगोन। दाना नुहुरनानै बिहाव नामा जोगोनार नालाय गाइखेर फवासे नांगौ। ओइ आफा बे जोगोनारा फवासे होलांहाय जाहैदों। बे जोगोनारा फवासे होलांहाय जादों। बिहावा गल' नाहरदोंसै आरो थारमाने नै आफा
बे गाइखेरा फवासे होलांहाय होनना बुंदोंमोन दाना उल्था मा जाबाय नै आफा बे जोगोनारा फवासे होलांहाय जादों जाहैदों